फोजोबनो सानबाय बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनैनि बे लावखार ओंखाम जानाय हाबाफारियाव नुजाफैनानै गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनानै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आरो दिनैनि बे रंजानाय हाबाफारि थांखिखौ मोगथां महराव जाफुंसार जाहोनायनि थाखाय नोंथांमोन रंजागिरि आरो बे लावखार ओंखाम जानायाव बाहागो लागिरि नोंथांमोननिसिम आङो बर' बाजारनि प्राइमारिनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनानै आं दिनै बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। गोजा लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों। गोजा लोंनो ना फिनाय लोंनो ना गुफुर लोंनो बेदर जानो ना ना जानो लाबोखाजोबदों। रंजा बाजायैनो जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायगोन जों। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। निउ इयार बेसे मोजां दिन निउ इयार रंजा बाजानि सम। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। खिन्थादो ना बबेनि जाखो मा गामिनि रंजाफैफादो जोंजों लोगोसे ज' जानानै। लोगोसे फोरमायदो आंनो सुखु दुखुनि हांमा हांसानि जाहोनफोरखौ। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। निउ इयार बेसे मोजां दिन निउ इयार रंजा बाजानि सम। ओइ जारौ नोंखौ खनसे एदावनि आं गोदान बोसोरनि ओइ जारौ नोंखौ खनसे जंखायनि आं निउ इयारनि। मोजां मोननायनि गोसो थोनायनि खोथा फोरमायनो नोंनोनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै। मोजां मोननायनि गोसो थोनायनि
खोथा फोरमायनो नोंनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै